drama खालामनानै माबायदि मोनदों? मोजाङैनो मोनदों। दालाय मोजाङानो मोनदों नो। ड्रामायाबो ओरैबायदि जाखादों आं आपल'ड होगोन। 32 मिनिट जाबाय। 비를 풍자니 모비요 모비 고려 노이래 그랬네. 지마 와 보고 마마도 보고 발견 돼 있던 사망은 되기나 잘하는 거. 아이씨 그 보나 레이디 같이 하는 밥 라브는 지마 가라마라 가마 듣지네 유비하고 가보이야 마보이야 मा खालामनो थियाफोर हारसिं खामानि मावनाय माखौ मावदिनो माखौ दोनदिनो टाइम मानो बारा जालायलाय लाङो नोंना बोरै बिदिनो सामफ्रामबो बे फिसाजोखौ फरायसालियाव थांनायखौ बन्द' खालामथ'नो हाया नों सानसेयाव बे फिसाजो फरायनायखौलाय बोरै बन्द' खालामनांगौ जाखो मानो खालामनो हाया बिफाया हालेवहैदों फुटार बेयाव सानसे मानि हालेवनानै आं ओंखाम मोनजायाबा जाबाय दे जाबाय फैदो माखौ रागा जोंबाय थायो बिदिनो जाया बिमा बे नोंनाव मैया दानिनि फर्म फिलाप बिनि फैसाखौ गोख्रोंआबो आंनो नांगौ थाब लाना फै जाथारलायलाङो उदैफ्राबो बबे फैसाखौ हरनांगौ जाखांबाय नोंनोलाय मैया नों माबा खामला मावना मोनबोनाया हर दानो नांगौ आंना बेखौ फिसाजोनो फर्म फिलाप खालामनो दोनदोंमोन नोंनोलाय बोरै हरनांगौ जाखांला आरे बिमा नों माखौनो सिन्था खालामदों फा आं दङना फिसाजोनि फर्म फिलापाव आं दङना गाबोनो कमप्लेट हरना हरगोन आं आंनो जों बिदि गोबां रायलायबाय थाला फैसा हर फटाफट हर आयै फाग्लाया मामाजों फिसाजोनो फर्म फिलाप खालामनांगौ जाखांबाय आयै मा बे फाग्ला रायजो एंलायनायसो आंथ' हिनजावफ्रा फैसा सिखनानै लाबोदों बे फैसाखौ टिकेट लानो ना जुवा गेलेनो ना फिसाजोनि फर्म फिलापाव क्लियार खालामनानै होनो आं फिसाजोनि फर्म फिलापखौल' खालामनानै होनो नङाब्ला आंनि फिसाजोनि फरायनाया खारगोन जानाय नङा आं टिकेट लायोब्लादि गाबोननो बिराद बुरजा दाम मोनगोन आङो 10,000नि लायोब्ला आङो बिराद गोबां रां मोनगोन आं टिकेटखौनो लाहैनांगोन नङा फिसाजोनि फर्म फिलाप खालामनानै होनो माबायदि जागोन बे माथो बोथोराबो गरमनिफ्राय गरमसिनाव जाबोगासिनो दङ बेयावनो गरनैसो मोनो खोमा फैसा थाखाबोथ' गैखाया आखायाव बावनो गरनैसो मोनो खोमा बावनो दसे जिरायलाबायनानै थाथ'नोसैलां टिकेट लादों टिकेट लाहैगोन बे थिर खेलानि थाखाय दिनै आफादाव थांदों आङो बाबाव खुलुमबाय बाबा आंसोलै बाबा आंसो बाबा आं बावराफोरनिफ्राय फैदों
마누라 부르시야. 아능력 매력이 손잡아 봐봐. 아능력 문제 바뀌라는 게 봐봐. 마탕키샤 악명이 시프면 하는가마. 봐봐. 아 문제 지키나 그나는 거들 영치를 나든다. 아차 바다 아차샤 능 마바 부르시면 우리 봐봐. 페이스북 보기에는 핑크라는 보는 거. 마바지 시망 악명이 시프면 하는가마. 영화 비디오를 해봐. 아는 희망하고 기름을 분노를 원하시고 사비스레야 판관 판관은 미안해 아버지 것을 실업하게 하는데 보자 아버지 나를 싫어 누가 너가 아버지 안 나가지 혹시 물어봐 자생 그 점은 자생가 하면 오샤 비티시 온다. 저보다 무장 비우샤 무장이 받라. 많은 아버지 시파보다 사업 같은 분만 흑바라는 분이죠. 비어 많으나 사시아도 사시아가 많이 남았다. 너무 봐봐 자생하면 자생 부수고 아버지야 저보다 무장 흑바를 비우자는 거 많으나 아버지 시파보다 사업 같은 분만 흑바라는 분이죠. 오늘 성남으로 끝나면 그 팍팍 사람들 어우 비지가 앙나마도 그런 시간은 작은 거만 작은데 너너 치유자로 올라오는 거야 어우 작은 비지랑 그것이 그리고 은저 부시비 공매는 시비 공은 사는 나라 봐봐 비니카는 은저부라 시빈 시빈 다사부가 시빈 나파 시빈 작은 거만 작은 아무 태자사 저희 자동차 저희 자동 당신은 언제 봐도 어우 네 사자도 굴러가야 봐봐 작은 사자도 굴러가야 봐봐 자동차 피하고 낙지자도 네 뭐가 잘해봐요 참봐야 막 시르나고는 밀치 시르나가는 뭐 밀해봐 아나 미도를 차이나 이 미도를 치와가면 나가봤다 이게 뭐지 투가이 아나시 우리야 포치자라 통하 누가 차이나 이니까 꼬레시 지니까 같은 그러면 뭐 내시는 이렇게 막 서가시네. 집, 고개, 에바레바, 노타가니 사초, 예라니 시키죠. 아버님 장난 그래라 예, 비즈니스 신종나 그래라 세조간이 신종 장난 그러면 답이 아니라시가 나그네들 뭐가 잡아 신종을 믿어서 물어라 세종의 시비를 잡는 네, 밥을 그래라 하와나 나가는 요라 네 그만 그래서 알겠습니다 그만 Saya berbesar sini dulu. jangan dia Ada kenal ya tu, juga belah. Apa tu? Balik lagi. Boleh lagi lagi Berlabuh Jangan lagi mulai. Mulai dia dah tunggu apa? Iya, sudah. Kau jangan deh. kamu sih dengar mana sih? Kalau ada wajib ni.
Hap ada masih masih ada sama ada. Oh benar. Hap ada lagu mana cuma kerja kerja malah ni kan. Ini sebenarnya ada. Baik kamu ni. Ibu mau apa? Oh masih nanti. Okey apa lain? Lu korang ni. Lu nak apa kali? Lu hap. Lu bawa tu puji ni guna ni. Share. Hal aku pun lagi berbuat sudah lama sudah. Ini saya juga jauh ya bisnya. Indah sih. Asyik ada yang kerana ada. Api baru semai berani. Mai berani mana? Kau. Jadi dulu puji guna lu. Kau. Ada ni ada cara orang yang tak tahu. Yes, babu. Paling musuh saya. Dia orang aku dah bilang lagi. Awak ada orang yang ada. Orang ada. Isu bukan lah. Isu betul betul. Tangguh dah isu itu biri siapa. Isu lo isu yang beri babu. Lu lah. Lu bukan dia lah. Halu halu orang pun sini asal lo. Ini sih. Ini orang yang ada di baik tangan. Tangan tu tangan ni. No berat jengar. Dah tangan ni tu ni jalan sudah. पैसा तो नहीं सही हो तो Ayo, kalau bapak dah tahu udah kerana saja ni profil bapak, kopi ada sih, saja kalau bapak dah kerana, kalau kopi apa, profil kalau dia dah bisa kau langgar, anda mana saja, saja profil apa kalau bapak dah, nunga, aku mau kamu mau le, sini kan sini. Di kau selama ni siapa? Ayo, mak selama orang ni terbaik. Dah, guru ternak je. Apa? Kau nak dia tak ke? Apa? Ni nanti kau stop. Apa? Macam tu pun boleh. Kamanya tu sih dia pun, oh deh, naik pun tak begitu lah. Sama dia apa, oh deh. Ayu, ada ya buah, sirai, mencari, angah, kamar mau nari, jalan asken, besok satu, apa, saya ni tak kaya, masih begini jalan bersih. Ayo, sambil halangu, maa balik saya pun mentangkang ada, ada pun apa yang ni jauh dia, apa dah apa? Nani saya, nani ni pun tidak kalam dengan dari pusat kumur, jumlah musuh sekolah ni lambai. Angsam pramu kamla dari pusat kumur sampai berjid ni jumlah murid kayu. Nukul orang tu jumlah salah boh. Ijinan murid jangan murid, siapa betul juga nangina. Ami sungsara, ijinan dalam sini kemana boh. Saya ni tak kayu gaji मोनसेबो साननायफ्रानो जाथारला मोजां सोलिनो फोरोंदो फिसायखौबो नोंहा फिसा दङ न'खरखौ मोजां खुंलांनांगौ बोरै जाबाय थानांगौ बिदिनो जायाखै खाफालानो बिदिसै आंना आब' जावखांबायमोन आब' दे बिदिब्ला आं दोनहैनायसै माइरंखौनो एसे हरदो नामा आब' जिरायथ' दे
होनबालाय संनोनो गैथारा दा फिसाजोआ संदो फैनानै माखौ जाफैनो औ दे जिरायथ' बेयावनो लांनोसै आब' दे आगै आग'नो गोलैगोनहाय आगै मोजाङै ला दे जाबाय आब' थाथ'दो मा आब'आ दे आगै बोथोराबो जा गरमहाय अराबो जोंनो नागिरथारा बनानो गेस गोजाथार नालाय मोनगौबा हामगौमोनहाय थाब अराबो जोंथारा माथो Malah mendongak budak-budak. Ayo. बै नों आदै मा सोलायबाय आङो। ओमफ्राय मानो बिदि होनबा
फिसा नोंथांखौलाय सानफ्रामबो जौ लोङै लोङैनो दिन थांनाय बियो जादो फिसा ओंखाम गोजाखौनो आइयै आं फंसे बाथ्रा बुंगौमोन मा बाथ्रा फिसा आइयै आंना फर्म फिलापआ गाबोननो लास्ट डेटमोन आयै फिसा आं मा राहाजों खालामना होनो हाबावगोन फिसा नोंथाङा मा जाबावगोन आयै दे फिसा सिन्था खालामनाङा आं दा बै नोंनाव खामला मावहैगोन सानफ्रामबो ओरैनो गवा मोनबाय थानाय सानफ्रामबो खामला मावबाय थायो देहाया मा जालांनांगौ आयै दे फिसा आंनि देहाखौ दा सानथौसै नोंनि फर्म फिलापआल' जाथारथोंसै फिसा जादो आयै नोंबो जादो फिसा नों जाबाथ' फिबाय हाब आंहाथ' फिसानि फर्म फिलापआवबोथ' केन्सेल जाबाय आरो आंनाव थाइसेबो रां गैया आं दा मा खालामगोन बुजिनानै आंनाव मोनसे मोजां आयदा दं बे नाम्बारा आंना जादोंदां नायनोसै आं मैया लानाया ओइ आदा नैबे नाम्बारखौ नायलाय जादोंना जादिया आं नोंनिफ्राय मैया लांदोंमोन दहाय लादोंमोन ना फंबाय मा नाम्बारमोन 76 नालाय नारा सिकिम जानांगौ दा लांदों आं दिनैनाथ' 77 फैयासै फंबाय फांसन फैगोन गाबोन जिबासो दांनानै होबाय दङ गैला सेस आदा गाबोन गैला गोसो होनानै लाखिगोन मा जाबावगोन गैला आंनि न'खर लेखा गैला बेयाव गैला